खुलुमबाय गासिबो जोंनि निउस लागिरि नोंथांमोनखौ जोंहा जमदुवार मण्डल बिजिपि लेंथुमनायाव आरो नार्जारि फार्मनि जे कन्ट्रिबिउसन खालामनायाव फैगौ अर्थात गाबोन 31 तारिख मे मास 2025 शनिबार बार 10:30 रिंगानिफ्राय फुंनि 1टा बेलासिसिम जोंहा सामथाइबारि एलपि स्कुलाव अर्थात जारागुरियाव मोनसे मेडिकेल केम्पनि थाखाय आयोजन खालामनाय जादों। गुबुन गुबुन समावबो खालामनाय बायदि एबारावबो बे मेडिकेल केम्पखौ रायजोफोरनि सुबिदानि थाखाय आयुर्वेदिक जे मेडिसिन राननाय आरो मेडिकेल जे ट्रिटमेन्ट फ्रि खालामनायखौ आङो नार्जारि फार्म हिसाबै मावगासिनो दंखायोमोन। दा बैबारावबो गिबि खेबनि थाखाय अर्थात बे बोसोरनि गिबि खेबनि थाखाय जोङो सामथाइबारि एलपि स्कुलाव जारागुरियाव गाबोननि सानसेनि हाबाफारि लानानै जोङो खालामनो थांगासिनो दङ। बेनिखायनो आङो जोंनि जारागुरि ओनसोलनि एबा दावागुरि ओनसोलनि बा जमदुवार समस्तिनि गासैबो जाय बिथांमोनहा बेमाराव गोग्लैनानै दङ आरो आयुर्वेदिक मुलिखौ लाबोनो थाखाय जाय गोसो जानानै दङ बिथांमोनखौ आं खावलायहरदों। नोंथांमोनहा बे सामथाइबारि एलपि स्कुल जारागुरियाव थांनानै नोंथांमोना गाव गावनि देहाखौ फाहामहैनो हागोन आरो मुलिखौबो फ्रियाव लाबोनो हागोन। बिनि उनाव अखानायै अर्थात 1 तारिख जुन 2025 बा रबिबार खालि जोंहा आरो मोनसे जायगायाव जों बे एखे फ्रि मेडिकेल ट्रिटमेन्ट आरो मेडिसिन डिस्ट्रिबिउसनखौ लाबोनाय जादों। जायगाया जाहैबाय कक्सागाव एमभि स्कुल अर्थात कक्सागुरि होननानैबो जों मिथिगौ। कक्सागाव एमभि स्कुलावबो जोङो बे एखे फ्रि ट्रिटमेन्टखौ लानो थांगासिनो दङ। बेवहायबो जमदुवार बिजिपि मण्डलनि बानजायनायाव आरो नार्जारि फार्मनि सहयोग खालामनायाव अर्थात स्पन्सार खालामनायाव बे मेडिकेल केम्पआ जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो आङो बे कक्सागुरि ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ जाय बिथांमोनहा बेमाराव गोग्लैसोनानै दङ बिथांमोनखौ जाहाथे बे बुंखानाय बा होनखानाय जायगायाव आरो थि समाव थांनानै नोंथांमोना ट्रिटमेन्टखौ लानो हागोन आरो मुलिखौबो लाबोनो हागोन। थ' आं गासैबो जमदुवार ओनसोलाव जाय बिथांमोनहा बेमाराव गोग्लैनानै दङ सानाय सुनाय हाइपार एसिडिटी लोगोसे जाय बिथांमोना सुगाराव भुगिनानै दं जाय बिथांमोना हाइ प्रेसाराव भुगिनानै दङ बे बिथांमोनखौ मोजां ट्रिटमेन्ट लाहोनो थाखाय मोनसे नार्जारि फार्मनि गिदिर मोनसे मिशन। मानो होननानै बुङोब्ला दासिम नार्जारि फार्मनि स्पन्सार खालामनायाव प्राय 27-28टा नाम्बार बे मेडिकेल केम्पआ जानो थांगासिनो दङ। बेनिखायनो आं रायजो नोंथांमोनखौ खावलायहरदों नोंथांमोना थि समाव थांनानै गाव गावनि देहाखौ थिग लाखिनो थाखाय बे नाम खारिनाय जायगाफ्राव जायनि खाथिनि जे सुबिदा गाव गावनि सुबिदाखौ लानानै बे थि समाव थांनानै नोंथांमोनहा ट्रिटमेन्टखौ लानो हागोन। गोजोन्थों। बे जोंना थिखानाय डक्टर हिमांशु बजुर बरुवा बिथाङा माजुलि आयुर्वेदिक जे कलेज बा आयुर्वेदिक हस्पिटालनि इनचार्ज बिथाङा थागोन। लोगोसे जोंहा डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो जोंनि बे ट्रिटमेन्ट खालामनो फैनाय समाव बिथाङाबो थागोन। लोगोसे जोंहा लेब टेकनिशियान थागोन। लोगोसे माखासे जोंहा ब्लाड टेस्ट खालामग्रा एक्सपार्टफोर थागोन। बेनिखायनो जों गासिबो खावलायहरदों नोंथांमोना जाहाथे गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो थिग लाखिनो थाखाय थि समाव फैनानै गाव गावनि देहाखौ जाहाथे ट्रिटमेन्ट लाफैयो बेखौनो आं गुरै खावलायहरदों।